दासान्दि रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव आफाद गौथुमफोरनि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनाय बायदिनो बिश्वनाथ जिल्ला एबसुआबो बोसोरनि जथुम्माखौ मेहेरगोनाङै खुंफुंनाय जायो। बिश्वनाथ जिल्ला एबसुनि खुंगा 6थि बोसोरसालिया जथुम्मा आरो दखरा एबसुनि बोसोरसालिया जथुम्माखौ सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। बे जथुम्मानि जागायजेननायनिफ्राय लानानै जोबथा साननि हाबाफारिफोरखौ फारियै खुंनाय जायो। जिल्ला आफादनि दैदेनगिरिया फोरमायनाय बादिब्ला जथुम्मानि गेवलां मेलाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बाहागो लागोन। दिनै फुंनि हाबाफारि बायदियै मुंख्लंफोरनो मान बावनाय आरो फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो होननानै जिल्ला आफादनि दैदेनगिरिया फोरमायदों। दिनै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि खुंगा 6थि बोसोरसालिया जथुम्मानि दिनैनि साना 3थि सान। बे 3थि सानाव दहाय फुंबिलिनि जि आर'ज बियो जोबनानै थांबाय आरो बेजों लोगोसे जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि माहारियारि फिरफिला बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बेबो जानानै थांबाय। मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय आरो गेदेमा जि सुबुंफोरनो मान बावनाय बे जानानै थांबाय। दायो जोंहा हाबाफारि होननानै बुङोबा दिनै 12 बाजियाव गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बिथां फैगोन आरो बेजोंनो लोगोसे दिनैनि जि जिल्ला आफादनि गेवलां मेल बे गेवलां मेलाव बिटिआरनि CM मानगोनां मुस्रि प्रमद बर' सार बिथाङा फैगोन आरो बेजों लोगोसे जोंनि जिथु DC बिश्वनाथ साब डिभिजन DC बिथाङा फैगोन बिश्वनाथनिफ्राय बेखेवगिरि महरै बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों। दा बेजोंनो लोगोसे आरो जोंनिनो सासे सिगनेटरि दायो स्टेन्डिं माने क'क्राझार समस्तिनि MLA बिथां लरेन्स इस्लारि सार बिथाङाबो फैगासिनो दङ। दा दिनै जि एकटनि सायाव गोबां जोङो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजा आरो जिल्लानि सिङाव थानाय माखासे जेंना दासिम जिहेथु सुस्रांजायाखै बैफोर जेंनाफोरा मानो सुस्रांजायाखै मा जानानै दं एकटनि इमप्लिमेन्टेसना बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै बिटिआरनि CM सार प्रमद बर'निफ्राय मिथिनो हागोन आरो लरेन्स इस्लारि सारमोननिफ्राय जों मिथिनो हागोन। बेखिनियानो। 2013 आरो 14 बेखौ सामलायनो थाखाय बिश्वनाथ जिल्ला बर' फरायसा आफादा गोदानै आफादगिरि आरो नेहाथारि सायख'नाय जादों। बेनि गेजेराव मैयानि समाव जोंनि जि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै मेल जानानै थांबाय। दा बेयाव जोङो 2023 आरो 24नि जि मावसोमनि बोसोरनैनि थाखाय जोङो बिबान दानाय दङमोन। दा बेयाव आङो बुंगोन जिहेथु दासिम बेबायदि रोखा बेबायदि बिबान जायाखै, एसे पेन्डिंआव दङ, एसे सावरायबावनांगौ दङ होननानै आं सानदों। बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 6थि आरो न'दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 36थि बे जथुम्माया जोंना दाख्लै थांनाय 11 डिसेम्बरनिफ्राय जागायबोनानै दिनै फैयै 13 अक्ट'आव सफैबाय। 11 डिसेम्बरनिफ्राय जेसेबां हाबाफारि दंमोन मोजाङैनो बारबोबाय आरो मैयानि दिनाव नैथि सानावबो भलिबल कम्पिटिसन, काबादि कम्पिटिसन आरो लिटारेरि कम्पिटिसन आरो लोगोसेनो दैख्लं खुंगुर बिथां सारनि मुङै जे देंखो मोसानाय बादायलायनाय बेबो मोजाङैनो जानानै थांबाय। दिनै फैयै जोंहा 3थि साननि एबा जोबथा साननि फुंनि माखासे हाबाफारि दंमोन। फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरखौ मान बावनाय, गासै हाबाफारिया मोजाङैनो बारनानै थांबाय। दा दङ जोंहा गेवलां मेल आरो गेवलां मेलनि हाबाफारियाव बाहागो लानो जोंहा हांख्रायजानाय बायदि गाहाय आलासि बिथां दिपेन बर' सारजों लोगोसे माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोना फैगासिनो दङ होननानै जों मिथिदों। आरो लोगोसेनो स्पेसियेल गेस्ट हिसाबै एबा जर'खा आलासि हिसाबै जाय बिथांमोनखौ लिंहरनाय जादोंमोन फारियै जोंहा बिटिआरनि CM मानाव गेदेर मुस्रि प्रमद बर' सारा फैगासिनो दङ होननानै जों मिथिदों, जोंनिसिम खबर सफैदों। आरो
क'क्राझार समस्तिनिनो सासे MLA बिथां एबसुनिनो बारग' बिबानगिरिमोन बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर मुस्रि लरेन इस्लारि बिथाङा बर्तमान MLA जानानै दङ बिथाङाबो फैबाय थादों होनना जों मिथिदों आरो बिथांमोननि अनगायैबो जोंहा साखाथियाव थानाय जायफोर आलासि बिथांमोनखौ जों हांख्रायदोंमोन जेरैहाय DC सारनिफ्राय लानानै गुबुन गुबुन आलासिफ्रा बयबो फैगोनावनो दङ होननानै जों मिथिनो मोन्दों खबर मोन्दों दा बेनिखायनो बिथांमोना जेरै फैदों मोजाङै मोजां जोंनि हाबाफारियाव बाहागो लालांगोन जों बेखौ आसा फारिदों आरो जोंनि हाबाफारिखौ जों जेरै हायो बे सावरायमेलनिनो जोङो रायदाव आफादनि जानानै जेसे हायो बानजायनानै एबा रायदावनानै जोङो हगारहरनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।